हेल' सनाफोर गुड मर्निं आंनि एन हाउस ब्लगाव गासैखौबो बरायबाय आंनि अननाय जासिहरबाय सनाफोर नोंसिनो आं दा दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दा मोनासो न'आव सफैफिनगोन आरो जों बिमा फिसा साथामबो ज' अबेयाव थांनो नागिरदों आं दा एसे भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांगोन दै सनाफोर होमबा थ'दो सनाफोर आंजोंबो थांफानोबा ओंखारबाय सनाफोर हा गानदो दे फैलाय आं माबाखौ गानसै सेन्देलखौनो गानगोन आं गारि साबिया बोरो सान्दुं गोसाखा आं जेबो जि रोजा जोमबाय थाला सनाफोर बेजोंनो थांसै थाब फैफिनखागोन नालाय नै आंनि फिसाबो हवाइट जोब आंनि फिसाया दिनै अके बिनानावनाव फैदों नै सनाफोर बिनानावनि माबाया मैगङा नै लाइ माबायदि गायनानै लादों जि मोजांखा गाव जानो आन्था दुन्दियाबो नै बिराद मोजां नायलाय दुन्दियाफ्रा लाइ ओरैहाय राउन्ड मोनसे बारा जायगा गुवार नांलायाहाय माबाबाथाय हनै बे फान्थावा नै बानलुबो दोनै जि साइज बानलुबो दोन नैबे सुरजुमुखिया बानलु नै सुरजुमुखिया बानलु जायगाफ्रा थान्दाथार थानोलाय जायगाफ्रा नै बाव दुन्दिया फोबावदों माथो बाहाय लाफाबो जागोनथ' दुन्दियाथ' जि मोजां फैखाबाय जायगाफ्रा थान्दाथार महनपुर जायगायाव फैदों आं महनपुर आरो बोरमाखौ मानो बामखो महनपुर जायगायाव फैदों आं आलासि जानो महनपुर गय बागान गोजा जायगायालाय थानो मोजांथार आरो थान्दानो बिनानावनाव फैदों सनाफोरा जोंहा बियायं फिसाया लेंहरबाय थादों नालाय दसे ओरैनो दा जानानै थांफिनगोन नैबेबायदि फुलखौ जोंहा आवगायाव एकदम लामायाव बिराद गायोमोन नै सनाफोर नैबेखौ ओरैबायदि लाइन सारि सारिथारमोन जोंना नैबेबायदिया दा बेबायदि फुलखौ नुनोनो नागिरला आरो दा एसे खम जाथारबाय बेबायदिखौ नागिरदों नै सनाफोर एसे माबायाव बेदराव होफानो खख्लिं बिराद मोजां लान्जाय गोलाव गैयाहाय मा लान्जाय गोलाव थानो गोरा खामा हावरि थांलाय नै आंनावबो सेमोन बिराद दंमोन आरो माबानि जोंहा बे बिनानावनि बिखुनजोनि न' नैबे ओमफ्राय बे खख्लिङाबो बिदिखौ नामा नायलाय माबानि बेगर गिदिरखौ बेबो माबानि जोंनि बिनानावनि बिखुनजोनि खख्लिं जासिहरदों लांफै होननानै ओमफ्राय बेदराव एसे होनो खाफैबाय नै जोंहाबो महनपुराव दै आंना बेवाइया महनपुरनि सोर दं आंखौ सापर्ट खालामदो सनाफोर आलासि जानो थांबा एकदम माबा लोंहोहरथारगोन आं साफा खाराइब खालामबा महनपुरनि सोर नायसनदों प्लिज साफा खाराइब खालाम सनाफोर महनपुरनिल' नङा मानो सोमावनाङाथाय खादो दे गोराखौ नाय दांगोनलाय आं बिदिखौसो बासिदों गय फुलियाबो नै ओरैबायदि मोजां गय फुलिफोर नै बिराद मोजां खख्लिं सनाफोर खख्लिं खादों नै बिमा फिसा गार्डन को देखेलाय गार्डन बहुत सारे खख्लिं फिथाइ हे खादो दे मादै खा औ सान्दुं गोसाथार दे
Hai bolo. हाय हेल' खख्लिं मोनबाय लायबाय नै आवगायाव सेमोनबो असिमोनबो जि दंमोन देग्लाय गायासाङै एखमबा बिदिनो जायो अबेबा बोसोराव माबायासै गायनो गोसो जायासै आङो जि बोरैबा माबायोना जाफ्लाङा गायनो मिलायफ्लाङा बेगरानो दंबावोसो दाबो दंबावोसो बेगरा बोथिनैसो थांबावगोन जि गायदोंमोन आङो गैया बोरमाबो बै बोरमाया जाथारो हनै आबै जिरायथों जिरायला आइ आबै अबेहाय थांनो नागिरदों आङो मोसौ दै दौहैयो आङो जिरायथ'दो नोंस्रा सनाफोर खमला फिसा जादों नै एकदम माबायाव थायनाय लकेल भुटाननि नङा गोखैबाव मोजांबावसो गोदै एसे थेमनाना फिसाबाबो खामानि दं होननायसो जाबाय एकदम गोखैथार गोखैयानोलाय थिख्लुख्लुनो नैबेना गैबा सरि दे जिरदो दे आइदे होमबा दे नों ओरै खाथियाव फै खाथियाव फै फान्थावखौ खादो बारबा दुन्दिया लांसै नै समाव दुन्दिया गैया मोजां मोजां जाथारदों आङो दुन्दिया दासो माबादों दुन्दिया थायो थायो नंगौ आं फान्थाव सुखानाय नुफेराखै बिहा मानोबा फान्थाव सुखायो नै बिलाइ मानि सुजोब अरे होता है तुम दे जोंनावनो दंमोन बे फान्थाव सुखाया तो ये कौन सा फांटाव है तुम देखो एकदम येलो येलो बिलाइयाव दंजोबो नै देखायलाय नाय ना मोजाङै देखाय बै गिदिरसिनखौ बोखोनानै देखाय औ बे बिलाइयावनो सु दंजोबो नै नायदो बे गोसोम गोसोमानो आसरितसो फान्थावआव थानाय लोगो मोनस्लाबोना खेबसेनो लाखाजोब्बाय मा मा ओंख्रि दं नै नाजों लाव लाइ बिजौ भाजा दाउ आलु खख्लिं एसे ओमफ्राय नै दाउदै नै बानलुआ बेसेबा गिदिरबाव जानोसै सनाफोर जानोसै नै बेसेबा बुरजा लाखाबाय जागासिनो थानोसैलाय ब्रां ब्रां जाबाय सनाफोर ओंखामानो जाबानो हाबो एखमबाथ' जाला होननासो थायो आं एकदम ओंखामानो माने जाबानो हाबो आंनि उदैयाव आरो थावनाय थावै खुनु माबा गैया बासिनाय गैया आरो जायजों मोनो बेजों जालाबायनो हायो